Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय बिश्वकर्मा फुजा बेखायनो जोंहा न'आवहाय जयग' होनो नागिरदों आरो लोगोसे जोङो बे फुजाखौ माबायदि फुजा होगोन बेखौहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेल' Fuja. मा जाखो सङो जि अखा हादो खोनादोंना नोंथांमोना माथोखौ खोनादोंना खोनायाखै दे जि अखा हासोदो रेडि खालामगासिनो आदैया बेयाव दोनफिनसै खावनैया नांगोन नालाय ओमफ्राय नै जोंना ब्रह्मसो नालाय ओमफ्राय जयग' होनायाव नै मानो माबा जायाखैथो जयग' होनायाव नै बेफोरखौ होगोन आरो अगुरुखौ होगोन नै अगुरु आरो बे माथाय मधु माबाया बेरेमोदै नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों जे IPL आथ' स्टार्ट जानोसैयानो आरो नोंथांमोनावबो जुदि क्रिकेटनि फारसे माने क्रिकेटनि फारसे एक्सपार्टब्ला नोंथांमोना स' क्रिकेट गेलेनानै नोंथांमोनाबो 10 crore रां खामायनो हागोन माबोरै खामायनो हागोन होननानै बुङोब्ला मोनसे प्लेयारस्पट एप होननाय दङ बेयावहाय नोंथांमोना क्रिकेट गेलेनानै बेखिनि रांखौहाय देरहानो हागोन आरो ओमफ्राय बेयावहाय इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय T20 इन्डिया केने मैदान होननाय लिग्सफोर जायो आरो बेयावहाय स' बेयावहायबो नोंथांमोना एन्ट्रि फ्रि नोंथांमोना बेयावहाय गावनो टिम बानायनानै गावनो माने चेलेन्ज खालामनो हागोन आरो बेयावहाय जुदि नोंथांमोना देरहायोब्ला 1.20 crore बोर्ड आरो BMW बाइक नोंथांमोना बेयावहाय देरहानो हागोन आरो लोगोसे गोबां गेम्सफोर दङ जेरैहाय स्नेक लेडार्स चेस सी फाइट ओमफ्राय आरो रामि बेबायदिनो गोबां गेम दङ आरो नोंथांमोना बेखौबो गेलेनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो लोगोसे आंनि थाखाय गोबां मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय आंनि जिथु फेभरेट गेम लुडो स' बेबो दङ बेयावहाय आरो लुडोखौथ' बयबो गेलेनो मोजां मोनखायो बेखौ गेलेनानैबो नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो बेयाव जिमानखिनि रां नोंथांमोना देरहायो बियो बेखौ उइथड्र खालामनो थाखाय नोंथांमोना बारा जिंगा दासि मानो होनना बुङोबा बे एकदम इजिलि उइथड्र जागोन ओमफ्राय आरो बेयावहाय जेबो गिनांगौ गैया नोंथांमोननि राङा सेफैनो थायो आरो बेयो 100% सिकिउर एप बेयो इन्डियानिनो एप आरो नोंथांमोना जुदि बेखौ डाउनलड खालामनानै गेलेयोब्ला बेखौहाय आंनि रेफारेल क'डखौ इउज खालामनो हागोन नोंथांमोना स' बेयावहाय होनानै दङ आंनि रेफारेल क'डआवहाय स्क्रिनाव होनानै दङ स' बेखौ इउज खालामोबा नोंथांमोना 200 बोनास मोनगोन आरो साइन आप खालामनायावहाय आरो आंनि डिसक्रिपशन बक्सआवहाय होनाय दंखायो लिंकआ स' नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै गेलेगोनखौ आं आसा खालामो सना kulum ma kulum deh kulum mama baba मोजाङै थादो हेपि बिश्वकर्मा फुजा बुं हेपि बिश्वकर्मा फुजा बुं अरे हेपि बिश्वकर्मा फुजा होनना बुं जोंहा बाबाया रेडि खालामगासिनो
जोंना जयग' होनायनिया नै जोंहा ब्रह्मसो नालाय गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ सिगांनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला इ बना मा बनखौ होखो माबा थाइजौ बेल बे बेलनि आरो बना ओमफ्राय थाइजौबो दङनो प्रसादा बेयावहाय बुट ओमफ्राय आपेल ओमफ्राय नारें जुम्ब्रा ओमफ्राय बे रेड कालारनि आंगुर ओमफ्राय नालेंखर ओमफ्राय आरो सिनि ओमफ्राय माबा इखौ मा होनोमोनलाय अ माइ ना जबधान होदो सना जाया इखौ दोन जबधान होदो ओमफ्राय बिदिनो गोबां माबाबो होदो थालिरबो होदो नै बेबायदियैनो जोंनि प्रसादखौ बानायनाय जायो आरो खिन्थु मोनफ्रोमबो फुजायाव जों बेफोरबायदि होआ आरो दा बिश्वकर्माखाय बिदि होदों आरो ओमफ्राय बेलेग फुजानि थाखाय बेलेग बेयावबो दङमोन दासो ओमफ्राय नै सामसखौ जोंना बे अराथ' गिदिर जागोन नालाय जयग'आ बेखायनो सामसखौ माने बिदि गोलाव खालामनानै लायो आरो ओमफ्राय बे जाहैबाय बाबा इखौ मा होनोमोनलाय बेयो नैबे जाहैबाय सुगन्धि जिथु लास्टाव होयो बिराद मोनामो आरो बेखौ माबोरैहाय बानायो आं मालाबा दिन्थिगोन नोंथांमोननो आरो बेयावहाय दङ धुप ओमफ्राय बियो पुर्न ओमफ्राय बियो घिउ बियो कर्पुर नै दै सान्थि बियो ओमफ्राय बेयावहाय घिउ दोननानै होगोन आरो जोंहा बाबाया रेडि खालामगासिनो नै बाबा आयु मानो इमान बुगा बिलाय नंगौ दे खुलुम मा लोंदों हे माने मौरोसिनि बथलमोन आरो ओमफ्राय मौरोसिखौ लोंबाय ओमफ्राय लोंनानै जोब्बाय नालाय दैयावहा होनानै इदि आख्लायनानै लोंबायब्रा नायलाय मानो इदि नोङो दे बुंदो खुलुमनाय बावहरबाय बिश्वकर्मानि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय गाहाय जामा नुवाखै बिश्वकर्मानि माइसे लुदु जाथारदो नायलाय जायाखै लाइ माबा आङो मोखावगासिनो दङ मा होननानै माइसे मासे गिदिर होन नङा इदिनो समानखाना नोंबो खुलुम नमस्कार मानो इमान दुस्थु नोंलाय गस्लाबो लाबोआखैनो आंनो गस्ला बिहर मानो लाबोआखै ओरैनो बुंग्रोनायसो जाबाय माखौ माबा गाननाय जोमनायाव फैयो सोरखौ दलथा aduh oh nabel budi aram dengan जोंहा जयग'खौ होखांबाय आरो न'खरनि मानसियाल' होदो आरो रावखौबो लेंहरासै एबारै सिगाङावथ' लेंहरोमोन पुर'हित बा बाबामोनखौ लेंहरोमोन ओमफ्राय एबार खेबसेयावहाय न'नि गोजानो होनसै होननानै होबाय आरो ओमफ्राय फुजा होखांनानै आरो एसे बोर लाबायना गिदिरफोरनि ओमफ्राय बेनि उनावहाय आरो मा दंबावो जोब्बाय फुजाया आरामसे प्रसाद होनोसै बेखिनियानोसै आरो
फुजाखौथ' होखांखाबाय ओमफ्राय होनानै न'आव जि गारि दङ बेखौनो फुजा होबाय देसुन एसेबां मालदार नङा जे दामि दामि गारि थानो होनदो जि दङ बेजोंनो हेपि आरो गारिफोराथ' गुवाहाटियाव दंमोन बेखौथ' लाबोनाय जायासैना बेखौ थानाय होनबाथ' इयावनो फुजा होगौमोन ओमफ्राय दा नै आदैया बिराद हेल्प खालामना होयो आरो मानसिफोरनो प्रसादाव थालिर माबानो थाखाय थालिरखौ हानानै होगासिनो आरो बे फुजानि साइडआव माने प्रसाद गोलैगोन होननानै बेखौ होना होदोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा बाजैनि आरो बेफोर बोरमाया जोंहा बाजैनि बोरमाखौ दोननो थाखाय नुवाखै जि बरिया न' बानायलायना होदो बेखौ सोर बानायदों मिथिया जोंहा बाबाया बानायना होदों माने बेबो जि खम समनि गेजेरावनो आरो ओमफ्राय फख्रिया मेथुका जाजोब्बाय ना गिदिर गिदिर जाबायना जायाखैथाय ओमफ्राय प्रसाद ससा होखांजोब्बाय आरो दा मानसिफोर फैबाथाय होनांगौल' जे खाथिनियाल'सो फैयो एसेबां बिदि फैया जोंथ' गोदो उन्दैयाव मा खालामोमोन मिथिबायना बिदि माबा फुजा जानाय टाइमावहा बिश्वकर्मा कि जय होननानै जि होनोमोन आरो ना न'नि गारियाव गाखोलांनानै सिगाङावहाय फुजा होबाथाय बिदिनो फुजा होखांनायनि उनावहाय गारियावहाय बिथिं अरां थांना फैयोमोन आरो बिथिं धनस्रिघाटसिम थांना फैयोमोन आरो बिदिनो बिराद बेरायोमोन जों उन्दैयावहा बाबाया लांसिगोन आरो जोंखौ गारियाव थिखांनानै उन्दैबाले क्लास 2 1फोरबा आरो दिनै बे सानखौ गोसोखांलायलायदो आङो आङो न'आवहा सानसेल' थागोन होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय माने बिदि बायदि जायो न'आव फैबाथाय गुवाहाटियाव थांबाय आरो गुवाहाटियाव थांबाथाय न'आव फैनो बायो बिदि जायो मालाबा ओमफ्राय नै आं बिराद गरम मोननायखाय ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबायमोन आरो ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामखांनानै नायदोंमोन आं न'खौनो न'आथ' रिपेयार खालामनायानो नै दाबो जोबला 1.5 बोसोर जाबाय आरो न' गोदान लुनायमोनबाथ' माला ओंखारगौमोन देलाय फैसा थाखायानो मिलायलायला मा जाबावगोन न' रिपेयार खालामनायावबो बिराद फैसा थाङोलै जा आदा मोना मोनफैबाय आरो ओमफ्राय थिखांग'नो हाया नायलाय बोरै थिखांगासिनो मिस्टि बुन्दिया बुजिया दोङो आरो बेयावहा जा मामाया नै माइबा रानगासिनो रसगुल्ला मादां दे जायाखैमोन होमबाबो जाबाय दा Paling